सप्ता मोनसे थाखाय लादोंमोन 21 जुलाइनि 21निफ्राय सप्ता मोनसे थाखाय लादों नायनि आं फैनानै आंथ' गैयामोन नालाय आं दिनै फैदोंसो नायनो होननानै आं मोजां मोनो नुफैनानै दा नायनि सप्ता मोनसेयाव बेसेबां दावगानो हायो आं दाहाय बिसोरजों टिमजों दाहाय सावरायग्रोनां जोब्बाथाय जुदि नांबावगौ जायो सानथामसो बारायबावनो हायो बेबायदि नायनो मा थांखि लानानै नोंथांमोना बे थांखियाथ' थांखिनि खोथा बुंनानै एसे गोनो गोथो जायो एक्सुवेलि मा जादों बे कनस्ट्राक्टिभ खामानियाव माबायदि गथ'फोरखौ एसे दाथ' बेफोरखौ बयबो होखायो नायनो थाङोबा बायदि मैया आफादा होयो वार्कशपखौ दा जोंबो बेबायदिनो वार्कशप खुंदों जों गथ'फ्रा क्रिएटिभ खामानि मोनसेयाव मुखुब जानानै थायो दा बाथ्राया बेसो वार्कशपखौ बयबो होयो बयबो रोंगौ बर' गामि दाना बयबो जेरावबो खाम सिफुं सेरजा दामनो गोरों मानसि दंखायो मोसानो गोरों मानसि दंखायो नाथाय बिथांमोननो बेजों लोगोसे लाइभलिहुडनि माबाफोर दिनैसिम सावरायनाय जादोंना जायाखै आं बेखौसो एसे सानगासिनो दङ आरो लाइभलिहुडखौ माबोरै लांफानो हायो बेखौ सोलोंबा जेनेबा नङा होमबा बयबो रोंनानै थाबाय दा सप्ता मोनसे बेयाव सोलोंबाय एसे गोरों जाबाय सप्ता मोनसेनि उनाव दा मालायखौ मा बुंनो जोंबो आगोल लाखांबाय बेबायदिनो खिन्थु जों कन्टिनिउ खालामनो हायाखै ड्रामानि लादोंमोन आगोल ड्रामाखौ जों कन्टिनिउ खालामनो हायासै आरो बेनिफ्राय जों रावखौबो बहननोबो हायासै सोलोंबाय नंगौ दा बेहायबो जों सप्तासेयाव सोरबा एसे गोरों जाबाय बेफोर मानसिखौ जोङो नेक्स्ट लेभेलाव लांनो हागोन ना हाया नेक्स्ट स्टेपाव लांनो हागोन ना हाया बे जिनिसखौ आं सानगासिनो आरोखि आं बुंनाया बेनो जोंना कालसारेलि जों बिराद रिच जाबाय ना दस्रा हारियाव बिदि दंना गैया मिथिया बर' गामि गंफ्रोमावबो बे जिनिसा दङ दा दामनो गोरों सिफुं सुनो गोरों सेरजा हुनो गोरों मोसानो गोरों दा आं बुंबाय थानाय बाथ्राया बेनो आरो नोंथाङा जिखौ बुंबाय दा आफादफोरा मोजां रल लागासिनो आरो बेखौ खालामनो नाथाय जोङो थाङो मोनसे स्टेपाव नांथाना दङ जों बेखौ माला बारनानै थांगोन जों दा होनबाय थानाया लाइभलिहुडनि खोथाखौ जों माब्ला सानगोन जों दा कालसारेल टुरिजमनि खोथा रायलायबाय थायो गोबाङा नाथाय आइडिया रावहाबो गैया प्रपार आइडिया बयबो बुङोल' कालसारेल टुरिजमनि खोथा नाथाय बेखौ माबोरै लांगोन दावगालांहोगोन बे जिनिसाव सावरायनायानो जाया लाइभलिहुडनि बेलाखौ बुंगासिनो आरोखि दा नों दामनो देनो गोरों जाबाय नङा होनबा बेजोंथ' नोङो थांना थानो हायाना नोंनि लाइभलिहुडा मा जागोन दा नों जुदि सिफुं सुनानैनो सोरबा जुदि गावनि लाइभलिहुडखौ दिहुननो हायो नङा होनबा खाम दामनानै जुदि दिहुननो हायो मोसानानै जुदि दिहुननो हायो अब्लासो बे फ्रुटफुल जागोन प्रफेसनेल जागोन नङा दा जोंबो लानाया बिदिनो जों जाबाय दा प्रफेसनेल ग्रुप बायदि जोंना ग्रुप नालाय जों आफाद नङा माने बेबायदि माहारियारि हारिमुवारि आफाद नङा जोंना जाबाय जोंनि प्रफेसनेल ग्रुप ससिय' कालसारेल ग्रुप दा जों बेखौ कन्टिनिउ खालामलाङोबा जों खालामलांनो हासिगौ आरोखि नाथाय जोंनोबो गोबां खामानि मावनो दङ जोंनि ग्रुपआबो बेबायदि दावगानो हायाखै बेखौ आं सिमान जायो आरो नाथाय जोङो देग्लायनिफ्राय मावगोन होननानै थिरांथा लादों आरो